Guys, दा नै जोङो थांनो ओंखारबाय। Bहा नागिरदों सारमोन? आलासि जानाय सार दाङार खाथायाव। नंगौ। होमबाथ' बेदर मोनजाहैसिगोन। अमा बेदर, दाउ, नाबो सार। लकेल। ओमफ्राय दाउजों सबायजों ओमफ्राय अमा बेदर बा दानिया जों थांसिगोन। Hey guys, welcome back to my channel and welcome back to another vlog. दिनैनि ब्लगखौबो नोंथांमोनजों सानबाय शेयार खालामनो, अब्ला नायलांबाय थादो। Hey guys, दा नै जों थांगासिनो लामायाव। इलेक्ट्रिक केन्डिडेटफ्रा नै नायदो। मैया नोंसिनि रायलायना नै रबिबारखाय बेदरथ' मोनजाया जाहैबाय। बेदर जाखावनो फैजोबबाय नै गासिबो। हटेलानो गाबसिगोन। गासिबो बेदर जाग्रा गोजा। औ मोनजाखायाना बेदरखौलाय जोंनावलाय। नुबायना जाबायलै दिनैनि ब्लगआ इन्टारेस्ट। मिसमोना नै बिराद फैयै फैयै जाखुमा फैदों। नायदो फुरि जाखुमा फैनाया। मानो एथ' गोसोम नुदोंथाय? ओमफ्राय लोगोफोरनि दा जोङो फैयै फैना बाजैनि हटेलाव मोनफैबाय। बेनिफ्राय ओंखाम जाबाय आरो माने आदैया न'निफ्राय ओंख्रि लाबोदोंमोन नालाय जोङो बेखौनो जाबाय। बैनो आदैया। ओमफ्राय नै लोगोफोर दा जोङो जाखांनानै जिगमि मोननाव थांनो नागिरदोंमोन आरो क्लास 10नि स्टुडेन्ट जिगमि मोननाव। दा जों लामायाव दङ थांगासिनो। ओरैनोथ' माने थांनायनि डेट गैयामोन, जाब्रबदोंसो। जास्ट आं ओरैनो गामि नायनो होननानै थांफायबाय आरो। अब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। देखायसिगोन आङो एखदम बेराखाथा गामिखौहाय। बियो गार'फारा होननायमोन दखाना। थाबायगासिनो जों दा। गैया खुगाफ्रानो गैया नालाय गारिखौबो लाबोनो रोङासै। दा सारानो खुगा थानानै बाहायनो रोङाखै। बावदों। उफाय गैया थाबायनोसै एसे। बारा गोजान गैखाला। लोगोफोरनि माने गारिखौ न'सिम लाबोनो रोङासै आरो जों। ससे थाबायनोसै लामाखौ। गय जादों। गामिथ' गय बारि सारि सारि। नै दा जों सोरनाव दङ? मावफुंमोननाव किम मोननाव। न'आव देखायदोब्रा सिंनिखौ लुगासिनो दं। न' गोदान बानायगासिनो।
आमदायलायनाय दा माबानो मावफुंदेखायनो नैबे सोरनिल' होननानै खेबनोसो खोथानांगौ खेमफैया स्कुलाव थांबा ओमफ्राय लोगोफोरनि लामायावहाय खेममोनाव हाबदों जोङो माने लामा खाथियावनो आरो गेलेदो ओमफ्राय फाइनालि जिखुनु उनाव सफैबाय जोङो दिनै बिसोरबो स्टुडेन्ट गोजा गेम गेलेगासिनोफ्रा दे सिख'नाङा दे गावदो गावबो गावगोन ना गावनोबो गावनो हो माबायाव बासबारियाव इउएनआव ना मिसनाव ए फरायबारि मिस्टेलायमोन गामिथिं मिस्टेलाय औ बिसिनिनो गामिखाबा बरायबारिया नोंसिनि जिराया खुंगुरनि असे फंबाय बायदि नुदों एकदम टुइन्स जावजा गावदो दे नैबे सोरनि नोंनि बोरा फोबाय